बैसागोनि थोरि हाफैदों बैसागोनि माने गेटआव होगोन आरोखि गोजौआव उखुम होनसै थोरिनि लांगोनायाव फिल्डआव हाबनाय लांगोनायाव गेट ओमफ्राय उखुम होनसै आरो निजा हाजेनबाय फंबाया ओइ नोंसोरबो हाफैदोब्रा स्टाफ जानाय बायदि फैदोब्रा नोंसोरखौ भिडिअ'आव नुलायसिगोनब्रा नै थोरिया खान्दा खान्दाथारलै लागाव दे खस्थ' जागोन ना हानो माबा ट्रेडिसनेल गेटनिखौल' हानो हानांगौलै ट्रेडिसनेललै जोंहा गेटआ नायनो हागोन माबायदि जायो देखायगोन ओमफ्राय र' फाइनाल कमप्लिट जाबाथाय देखायगोन फटक थैयानो खम माथो दंफां बागाना आगोलाव बिराद दंफां दंमोन खोमाथ' इयाव दा गैला हेलौ लोगोफोर नै थोरि हानो फैदों सेंग्राफोर फैलाय ओइथिं हागासिनो दं थोरिखौ बैसागो फांसननि प्रिपेयार खालामगासिनो ओमफ्राय गेट बानायगोन बे गेटआ जोंना ट्रेडिसनेल जागोन आरो ओमफ्राय बेखायनो उखुमखौ जों थोरिनि होनो नागिरदों थोरिनि लाबगोन उखुमखौ ओमफ्राय गाहायाव माबा माबि थासिगोन आरोखि जेराव फाइनाल जायो होमबा आं देखायगोन नोंथांमोननो नै ओरैबो दं बैसागोनि बयखौबो गोजोन हामलायनाय बावहरबाय इन एडभान्स हेपि बैसागु बयबो गोसो खुसियै गोसो होसारनानै मोजाङै रंजा नोंथांमोन गोसो होसारलायनानै गावजों गाव अनलायनानै रंजा नांलाय खमलायखौ बाद होनानै नङा होमबा बैसागो बर'नि आंगो मा होनो बेखौ फेस्टिभेल फोरबो नङा होमबा बैसागोआनो जों बयबो बैसागुआव रंजायो जावरिखाङो गथ' गथाय बोराइ बेन्थ' बयबो जोङो रंजानो थाखाय मोजां मोनो गोसोआ बोदोर जायो बेखौ बयबो नोंथांमोना मिथिखागौ दा आङो बेवहायनो थोरि हाफैदों बे थोरि हानायाव जों एसे भिडिअ लाबाय नोंथांमोना नैबे हाग्रा बारि देखायबाय बेयाव सेस दंफां दंजोबोमोन आरो आगोलाव ओमफ्राय दा दंफां लांदां जाहांबाय एसे दाने बिदिनोसै मालाबा समाव बारजों बायनाय मालाबा थैनाय बिदिनो दानबाय बन माबा माबि खालामबाय आरो सेस बे दंफां दंमोन सिगुन साल खैरो दंमोन सरि सिगुन साल नङा खैरो दंफां बिसोरो खैरोमोन ओमफ्राय आंबो बिराद गोबाव जाखाबायमोन बे जायगायाव फैया ओमफ्राय दिनैसो फैबाय आरो एकदम गोबाव जाखाबाय माथो खालामनो बेयाव फैनायनि दरखार गैया ओमफ्राय दिनै सेंग्राफोरजों फैबाय थोरि नांगौ जादों एसे बेनि थाखाय बेयाव फैनाय जादों दिनै बेखौनो आं नोंथांमोननो देखायबाय आरो उननि भिडिअ'आव आङो नोंथांमोननि सिगाङाव मोजां मोजां भिडिअ लाबोनो थाखाय नाजागोन नोंथांमोना नायलांबाय था आरो भिडिअ'आव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दिनैनि भिडिअ बे थोरि हाफैनाय भिडिअ बेखौ आं दसे भिडिअ लाबाय बेखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोनथोंसै फंबायमोना बिसोर हागासिनो दं सासे हाग्रा ओमफ्राय खासि ने ओमफ्राय नों मा खालामदों बेखौ फोसाबदों आं फोसाबगासिनो ओमफ्राय नोंलाय आसोल आं फोसाबनो नोंना गाला आरो नामा जांख्रिगासिनो नै सोरबा रोङाबा नायनानै लाखा भिडिअनि गेजेरजों माबोरै बोरै खालामनांगौ हाबाय हानानै ओमफ्राय फोसाबनांगौ फोसाबनाय ओमफ्राय हाग्राया बै नै आसोला सासे लागावगासिनो हागासिनो दं हाग्राखौ होनाखै जे नै बे हाग्राखौ होनाखै ओहो नै बेखौ होनाखै बै खासिजों हादों नालाय बेखौसो हाग्रा होनदों आरोखि आरो खासि होनबाबो एसे उल्था जाबावोलै बेबो खासि सेस हाग्रायाबो आरो दस्रा जाबावो खासि होनबा चेनेलखौ आंनिखौ साबसक्राइब होदो बिदि नङा दे खिन्थु बै आखाइयाव लादोंना बेखौसो होनदों आं खासि जायजों हादों बेखौसो होनदों खासिया बेयाव मोनथाम दं आरोखि देन्जार फाग्ला नङा होमबा आसोल जों आसोलखौ बुङाखै दे खिन्थु खासिखौ बेखौसो होनदों जाहैबाय सेस जागोन गासिबो खासि जाहैबाय खासि दे